गोजोननाय मोनदों श्रीजुत हाग्रामा महिलारि नेतृत्वआव जोङो बिसायख'थियाव खोथा होदोंमोन सेप्तेम्बर दानाव जोङो खोथा होदोंमोन रायजो राजानो जे जोङो सरकाराव फैनायनि लोगो लोगो जोङो हा गैयै रायजो राजाफोरनो हानि अधिकार होगोन भुमिर अधिकार जों होगोन होननानै जोङो बुंदोंमोन आरो जोङो जुबक समाजखौ जायफ्रा साख्रि बाख्रि गैया जायफ्रा 5 बोसोराव आनएमप्लयड जानानै दङ थांनाय इउपिपिएल सरकारनि 5 बोसोराव जायफोर बन्चित जादोंमोन आनएमप्लयड जानानै आनएमप्लयमेन्टना बिराद बुरजानि संखामोन दा बेफोरबायदि आनएमप्लयड जुबकफोरखौ जोङो आर्थिक साहाय्य होनानै एककालीन आर्थिक साहाय्य होनानै गावनि आथिङाव फसंथायनायनि जों जे सिन्ताधारा खालामदोंमोन बेखौ जोङो होफुंनो हाबाय आरो जोङो सेल्फ हेल्प ग्रुपफोरनि खोथा होनदोंमोन आइजोफ्रा आजिखालि सेल्फ हेल्प ग्रुपनि जरियते जयै स्वाबलम्बिता जानायनि बिथांमोनहा खामानि मावो आरो बेहाय जोङो बिटिसि सरकारनि फालरफोरा जोङो सरकाराव फैनायनि लोगो लोगो एककालीन आर्थिक साहाय्य होगोन होननानै जोङो खोथा होदोंमोन दिनै 950टा सेल्फ हेल्प ग्रुपआ पर्बतजरायाव एककालीन आर्थिक साहाय्य मोननो हाबाय 550टा हा गैयै पर्बतजरानि रायजो राजाफ्रा हा मोननो हाबाय more than 100 जुबकफ्रा 2 लाख टाकानि आर्थिक साहाय्य मोननो हाबाय 1250टा सुबुंफ्रा सिनियर व्यक्तिफ्रा तथा जौगाखांनो गावनि आथिङाव गसंथाहोनो नाजाग्रा सोरबाबा मैगं फानग्रा सोरबाबा मा होनोमोनलाय अयनन फिसा फिसा बिजनेस खालामनानै दखान होग्रा सोरबाबा टेलरिं होग्रा इत्यादि सुबुंफ्रा 1250 जना दिनै 10,000 टाका एककालीन आर्थिक साहाय्य मोनफुंनो हाबाय 10,000 टाकाखौ जोङो आरोबाव बिकलांगफोरनो होदों बेखौबो दिनै मोनफुंनो हाजोबबाय गतिके हाग्रामा महिलारिया जा खोथा होनदोंमोन जा प्रतिश्रुति होदोंमोन रायजोनो होफैनोनि थाखाय जाय खोथा दोनदोंमोन बेखौ दिनै जोङो पर्बतजरायाव रानफुंनो हाबाय होफुंनो हाबाय आरो जोबोद गोजोननाय मोनदों फैगौ दिनाव हाग्रामा महिलारिनि नेतृत्वआव आरोबाव जोङो हाजार जुबक जुबती आरो आइ माथ्रिफोरनो जोङो अनसुंथाइ आरो सेवा खालामनो हाबावगोन होननानै आङो मिजिंथियो दला सिन्ता सरसा खालामगोन बेनि सायाव निस्सयके फिटेस्ट पार्सनखौ पर्बतजरानि अनसायनाय रायजो राजाफोरनि अनसायनाय सुबुंखौ जोङो केन्डिडेट मोननो हागोन आरो जोङो देरहासार खालामहोनो हागोन